আজ নহলাহলি আশ্রমবাড়ি কেন্দ্রের অন্তর্গত এলাকায় অনুষ্ঠিত হল এক বর্ণাঢ্য বাইক র্যালি। বিপুল সংখ্যক দলীয় কর্মী ও সমর্থকদের উপস্থিতিতে রাস্তা জুড়ে দেখা যায় জনস্রোত। চারদিকে পতাকা, স্লোগান আর উৎসব মুখর পরিবেশ, মনে হচ্ছিল যেন এক জনজোয়ার। এই কর্মসূচিতে উপস্থিত ছিলেন টিপরা মথা দলের প্রার্থী প্রস্মিত দেববর্মা সহ দলের অন্যান্য নেতৃত্ব ও কর্মীরা। র্যালির মাধ্যমে সাধারণ মানুষের সঙ্গে সরাসরি যোগাযোগ স্থাপন এবং আসন্ন নির্বাচনের বার্তা পৌঁছে দেওয়াই ছিল মূল লক্ষ্য। নেতৃবৃন্দ জানান, এই অভূতপূর্ব জনসমর্থনই আগামী দিনে বড় পরিবর্তনের ইঙ্গিত দিচ্ছে। नाइन आश्रम नाइन एरिया बीसी दं माने बीसी जतना कवर पश्चिम बाइक रैली तब सेंजना सिनी 1200 जेसिनी स्कूल ग्राउंड ने होते सेंगई पाइथाक जेसिनी नाइन हालाल आश्रम बाइक पाइथाक बीसी आजा थांगई हबई जतना गरो गई लास्ट सिनी पूर्व पाचाईबारी जे गोपालनगर गोपालनगर सिनी बाइक रैली थांजानाय आजा सिनी सामसा एरेन्ज खालाम दङ सामन यागुलो सिनेमा बाइक रैली आजा थांजानाय दिनै बाइक रैली बिसिङो आं कायसाना मेसेज होना मुसुङो नादि ताबो मो जे 2026 जे डिडिएडि जनरल इलेक्शन ताबो बीजेपी सीपीआईएम कांग्रेस आईपीएफटी इंडिपेंडेंट गोबां पदमनो कन्टेस्ट खालामनो थाङै दं किन्तु जतनि नाहारमुंनो जे चिनिति प्रासानि राइट्स नानि चिनिति प्रासानि अधिकार तुबुनानि बेखौ आं सारा मुसुमाखै मसि ताबो जदि जत बदलनिनो तिप्रासानो मोथानानि बा तिप्रासानो yok sanani जदि इंगै दङ गाय महय जराबो जों मानसुना दरकार दङ ताबुरमदि जों ब पार्टीनो लगिरिखाय टिटिएडिसिओ ब पार्टी सरकार चाइमानो आबनो दिगि नाहारै महय जराबो लगिरिबोय बुदियै बाय थलेखाय बेलेकै जानाय हिनै आं
वानसुगो ते सानानि मुसुगो दिनै मो बाइरेलनि आवाय मुङाबोनो जे जों तिप्रासा जों थानसामा तंनाय पार्टी दिनै तिप्रा मथा दंगो खाना कुरै फानोमोनो बिजेपि दंगो बिजेपि कुरै फानोनै मानो किन्तु दिनै तिप्रासाले मो तिप्रा हानि बोसारक जों सारा जीवन जे थियासाक जों ताकु बुको हालगन दङ नांनाय नुगो राजनीतिनि बिसिङाव दिनै बिजेपि खायनाय तिप्रा मथा खायनाय सिपिएम खायनाय खाबिलाया जों नुगो किन्तु आबरक जाया आंबो खायसे एकदम पिस मिस जिना मुसुङो बयवानसुकना जे तिप्रा मथा खायनाय बंनि शत्रु बा बंनि बिरोधी दल बिजेपि आईपीएफटी कांग्रेस नि वानसुकना যারা সিপিএম খানে রক বড় ওয়ানসুকনা তিপ্রা মতা খাইনাই বংনি বদল বংনি শত্রু নই কিন্তু কাইসা কক মসিমা ওয়ানসুকনাই চিনি শত্রু কে বইয়া চিনি শত্রু কে বাংলাদেশ नि फायै जे तिप्रा राज्यन चालक तंनाय चिनि तिप्रा सानो तला खिगलाय तंनाय बरक चिनि एकदम शत्रु आबोसे जों मा वानसुकनाय ओ मेसेज न दिनै चिनि ओ बाइरेलनि बिसिंति जों आबो निदानि थांैतो सर कायबिसुक बाइक रखनो तिनि बाइक तो चिनि तो कोनो लिमिट करे लाइ थानाय जों खागियाफ्लाय चिनि 1200 आबो हाइस इंखा दिनै इंखाय इलेक्शन मो डिक्लेयर जाक चिनि बुबाग्रानि हाव बो सिपजाक आउन बगै दिनै इंखाय आबो काउन्ट खायनानि आबो इम्पसिबल आबो अनलिमिटेड दं सिनाय साबो अपोनेन्ट नंनायनि नों कन्सिस्टेन्सि हो नादि आं तो तावसु जरते आन अपोनेन्ट आंनो नुजा गयासि कारण के ताबुनि मो हाव मो जरो बुबाग्रानि अपोनेन्ट नों माने के बखरे हासि मेन काय कन्टेस्ट खायनानि बरक तंगै तंमोनो डेमोक्रेसि जो दिनै राइस दङ किन्तु आनि गाना फाइमासे बसा फाइनाय आमहाय बरक आं नुजाया कारण के हाल हाल आश्रम बारिनि जत लुकरक बुबाग्रानो हामजागो बुबाग्रानो हामजामा बगै आनो चुबानाय अकक सेहासि आबन बगै आनि ओपिनियन के बुग्रै आं जतननो आनि निजिनि दाउ बिजेपि निंथुन सिपाइम निंथुन बरक आनि आमसेनि बरक न बरक डेमोक्रेसि राइस दङ बरक कन्टेस्ट खालायनानै खालायथुन किन्तु आं बे तकरिमान आमहाय कन्टेस्ट खालायनानै ताबु सुजति आंले नुगिया निनि पलिटिकल कलिग रक ताबु नोंनि पार्टिनि याकारै बिजेपि नि बाना रंबाय काबरनो टाम सानाय डेमोक्रेसि राइस दङ बरक जे जायगा थाना मुसुङाव थांथुन किन्तु एकदिके आंहाय बेलेगे साजाखा कारण के आमहाय बरक आन्द्रस बागान बिसिङाव तङै आन्द्रसनो न डिस्टार्ब खालाय दङासि सो ताबो उनका एकदम स्राय स्राय आन्द्रस बिसिङाव जे सिबुक तङमनि जों आन्द्रस बागानाव हापनो अनेक समय किसा मिसा सिबुक दा डिस्टार्ब खानाय वानसु तङनाव सिबुराव ताबो अंकर थाबायखा आन्द्रस बागान एकदम ताबो एकदम स्राय स्राय आन्द्रस ससलनो आरो गेराफन तंदि मुनिफान तंदि जेसपान खाय तंदि कबडिफान थुं तंदि आन्द्रस बागानो आमहाय डिस्टार्ब ते कुनंलि हायसि स्राय स्राय को सर लाइक थानाय 2021 न अरनि बिजेपि नि एंगै बातायनाय बरं मुना अनन्त सर नों तो बिनि खरकसा आदं तंनो फेबा ताव नों बबेनि कन्टेस्ट खालाय थांगा बाहेरक मातंग साग्रादि आदि बबो के बया सिनि आनि साइफिके खरकसा आं दादन खलायो आं तुबरा तुबिनो वानि गानावो कारण गे बो ताबो 80 प्लस मुइ दंगा मात्र आनि 40 प्लस बकि आं बाय सबा खलाय पाइने हैदा मो आश्रम रे हाल हालिबो नरक नाय नाय दिहायसे बो बिनि जीवनो बो सयबा बुट बाजाका बिनि बो जेसमै बुट बासा हो जरबो 1000 बोछि मानानि बिनि थाना थानि फाटाफाटि नागो 2021 सिना हाबुबा ग्राबनो चान्स देका जों आश्रम रे हाल हालिनि लोकराव जत जों बनो लगिरु एकप्लाय खारैका किन्तु मिया थानाय कायसा इन्सिडेन्ट का जे वेस्टलाम बोसरावो जे बरक बनो बुदि कप्लाय खाय रका ओ बरकनि बनो लाथि चार्ज खालायका ओ बेलाखि चाया कारण के आबो आनि बगै बेलाखि प्लस पयनका कारण के जे बरक तिनि बिनि बगै 2021 थुयासा याखाय चिरि खगै बिनि बगै बुछानका ओ बरनो तिनि बखरा फाटिजा ओ बरनो तिनि बोटंग हस्पिटाल खालायजा ओ बरनो तिनि याखुं देराजा आमहाय गेसो जे खालायमानि आबो सिनि मुतानि हामारिनो हिमानो खालाय दजन खानाओ जे ताबो सिनि दादो अनन्तपुरा ओ फिल लग बिसिं खना मुसुं दियाबो तामो किरिमाराव सुन्दुर माराव सागाबो दांसिया आं आबोन सानामगो नं बिसिंते दादो जोंनानो कोन डिस्टार्ब खालाया निन खायदे नं खालायदि सिनि खायदे जों खालायो किन्तु सुनो जदि केबेंखाय जोंबो सिरिं सिंगे तंला आबोनि जवाबले सोंदिना हायसि नों जदि काहामनायखाय जों काहामनायो नों जदि हामियानायखाय हामियानाय आबो सानामसो सर पाइथान सुमुं खरकते तिब्रा सामग्रे मन्ते तो साइ दङ आन्द्रस सिनबान जे बिजेपि थांखिना हिनै गनला खारक गलैजाक द सर नादि आं सागाबले बुबाग्रानि हाल हाल आश्रम बारिवो सिनि 26 आश्रम बारिवो बुइसुं आनो बिना जागा तो एमएलए बकुरिखा एम बकुरिखा एमडीसी कुरिखा मिनिस्टार कुरिखा आकाशा कक नङ बिसिनि सानामु जंगो मो 26 आश्रम बारिबा 9 हाल आश्रम बारि आमहा एम तंगबो कुरिबो सिनि बगे कुनु यासि एकमात्र आं नांगो लुकनि हामारि ते बुबाग्रा नासिबा ओ दुइटा जिनिस तंखायनो आ जागा नो मिनिस्टार नो एम आं टेम के रायसि बर आनो कुनु खायमिया